थानो मोजां मोनो माब्लाबा मेथाइ खननाय रोजाबनाय माब्लाबा राजखान्थियाव माब्लाबा समाजनि लोगो लाज्लायनायाव आरो माब्लाबा हारिमुआव हारिमुखौ मोजां मोनग्रा अनसायबोग्रा मानसिफोरखौ जों बावनो नाङा आरो फावखुंगुर फावखुंग्रि मेथाइ खनगिरि सुजुगिरि डाइरेक्टर प्रडिउसार गासैखौबो बावनो नाङा आरो जायफोरा हारिजों सोमोन्दो थानानै कालचारखौ बर' हारिमुनि सावथुनफोरखौ दिन्थिफुंगासिनो दङ बिथांमोनखौ जों सनमान होनांगोन मेथाइ खनगिरि रोजाबगिरि लिरगिरि सेबखांगिरि बयखौबो जों सनमान होलांनांगोन आंनि जुरिजेननायाव हारिमुनिफ्रायसोमोन आरो दा फैयै फैयै राजखान्थियावसो मुखुब जाना थाबाय अब्लाबो आं मेथाइ खननायाव बाहागो लानो आं नागारा जुरिजेननायनिफ्रायनो आंबो कालचारनिनो बा बेबायदि हारिमुजोंनो सोमोन्दो थानाय मेथाइ खनबोदों रोजाबबोदों बिदि फिल्म मुभि खालामबोनो हायाखैब्लाबो फिसा फिसा मालाबा मिउजिक भिडिअ दिहुनदों आरो मेथाइफोर बेफोर बाथ्राखौ बुंदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया दिनै उदालगुरि जिल्लानि बेरगाव खाग्राबारियाव दिङा फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टनि बेनाराव दिहुनजानाय दौदिनि मुंनि गोदान थुनफावथायनि शुटिं खालामनायखौ बेखेवना होयो बिक्रम दैमारिया जीवनाव लाइफआव फार्स्ट टाइम दिनै बे मुलुग बर' बिथांजों बिथांनि नाजानायाव बिथांनि प्रडिउसार बिथांनि फाइनेन्सआव दिनै बे दौदिनि बर' सावथुनखौ बेखेवनो मोननाया आंनि थाखाय जोबोर खाफाल गोनां आरो बेबायदि समखौ खाबुखौ होनायनि थाखाय ब्रादार मुलुग थाहैबाय बिनिनो अनजालि बिसि बाजै संगिना ब्रह्म बर' थाहैबाय लोगोसे जोंहा अनसुमै ब्रह्म थाहैबाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जायफ्रा बेवहाय बाहागो लागोन निस्सय इसोरा हेफाजाब खालामगोन भगबाना हेफाजाब खालामगोन बिथांमोननि बे बर' सावथुन बे मुलुगाव मिथिसार जाथों आरो जोंहा एवार्ड मोनलायनाय मोनसे सावथुन जोंहा जानानै थांबाय आरो बिनिख्रुइबो बांसिन बिनिख्रुइबो आरो गोजौआव सावथुन मोजां दिहुनजानाय परिबेस जागोन आङो मिजिंथिदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौ खावलायगोन जुरिजेननायावनो आंहाबो मोनसे कालचारजों सोमोन्दो दङ मेथाइ खननाय रोजाबनाय आं जेरावबो थानो मोजां मोनो आरो बावैसो आगोल फिसा फिसा मिउजिक भिडिअ आंबो दिहुननो जुरिजेनदों जिहेतु आं कालचारखौ मोजां मोनो बेनिखायनो कालचारखौ बर'नि बे मेथाइ खननाय रोजाबनाय सिनेमा आरो सुंद' फावथिना बेफोरखौ जों बावनो नाङा आरो जायफ्रा दिहुनगिरि प्रडिउसारफोर डिरेक्टरफोर एक्टरफोर एक्ट्रिसफोर लिरगिरि बिथांमोनखौ जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बा बर' जाथिया बावनो नाङा बिथांमोना बिराद खस्थ' खालामनायजों सावथुन दिहुनो मेथाइ खनो मेथाइ रोजाबो फिसा फिसा स्केचफोर दिहुनो बिथांमोनखौ जों बावनो नाङा बिथांमोननि दिहुनजानाय मेथाइ खननाय रोजाबनाय आरो बेबायदि सावथुन लिरजानाय बेबायदिनि थाखायनो जोंनि बर'आ दिनै मिथिजादों बिनि बिदिन्थि हिसाबै थांनाय जोंहा गुवाहाटीयावहाय ओरैबायदि गिदिर मोनसे माने बुहुमावनो मिथिसारजाबनाय मिलियन्स अफ मिलियन्स खेराइ मोसानाय बे मोनसे जानानै थांबाय आरो बिनिख्रुइबो बांसिन गोजौआव आरोबाव मिथिजानाय सावथुन मेथाइ खनगिरि लिरगिरि मोसागिरिया जोंनियाव फैगोन नुजाथिगोन होननानै जोङो आसा खालामो आरो बर'आ बेखौहाय बर' जाथिया वेलकाम खालामनांगौ हेफाजाब होलांनांगौ बिनि गेजेरजों जों बुहुमाव बिनिख्रुइ बांसिन आरोबाव मावलांनो हाथों आरो जोंखौ बुहुमा सिनायथों दिनै जोंनि बर'नि मोसानाया बे जोंनि इन्डियायावल' नङा गासै संसारावनो गथै मुलुगावनो दिनै मिथिजाबाय बर' जाथिया ओरैबायदि गिदिर मोसानाय मोनसे कालचार दङ बिथांमोननि कालचारा एसेबां हाजार हाजार मोसानायजों समायना जाफुंसारदों बेखौ जोङो बाख्नायथाव बिनिखायनो फैबाय थानाय समाव आरोबाव लोगो मोनज्लायगोन इसोरा भगबाना आदा मुलुग बाजै संगिना आरो बयखौबो जायफोर बेयाव खस्थ' खालामगोन बेयाव हेफाजाब खालामथों आरो रायजोआव बेयाव हेफाजाब खालामदों थेंक इउ गिबि खेब हिसाबै आङो दुलाराय बर' रायजो राजाखौ आं खावलायो सानो आखाइ खबजोबनानै
बे दौदिनिनि जा गोथार मोनसे सावथुन बेखौ बयबो नायलायगोन आरो जि समाव दिहुनजागोन नोंथांमोनहा गोसोआवला बे सावथुना मेहेरगोनां जागोन आरो बे सावथुननि गेजेरजों जोंनि बे बर' हारिनि गेजेराव मोनसे नङा मोनसे सोरनिबा जिउआव सोलायनाय लाबोथों आं बेखौनो खावलायो।